रायजोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनो थाबाय आरो आंनि जेके मोसाहारि इउट्युब चेनेलखौ नोंथांमोनहा भिडिअ गोदानब्ला जेन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आङो बेखौनो खावलायबाय। आङो मोनसे मेन टपिकआव आङो नोंथांमोननो भिडिअखौ आं शेयार खालामनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायैनो जाहाथे नायलांजोबो आङो बेखौनो खावलायदों। जोंना बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' सारा दिल्लीयाव थांदों। बे दिल्लीयाव थांनाया मानि थाखाय मा सोमोन्दोनि थाखाय थांदों आं नोंथांमोननो एसे उनाव आङो देखायना होनो सानगासिनो। अब्ला जोंना जे बिटिआरनि जेन दफाफोरा जाफुङाखै बे बिटिआरनि दफाफोरखौ रायलायनो थाखाय थांदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ फुरायै नायलांजोब। अब्ला जोङो बिटिआर दफाया जेन दासिमाव जाफुंजोबाखै, जेन बे जाफुंजोबैनि थाखायनो मानगोनां दिपेन बर' सारा रायलाय बेखौ अब्ला जों बिनि भिडिअखौ दसे नायनानै लाग्रोदों। बर' फरायसा आफादा भारतनि नखर बिफाननि सेक्रेटारि हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथांनि चेयारमेनशिपआव जोङो जथायै भारत सरकार, आसाम सरकार आरो लोगोसेनो बिटिआर काउन्सिल गासिबो जों जयै जिरायो आरो बेयाव आसामनि चिफ सेक्रेटारि टीम, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि टीम गासिबो दंजोबोमोन। दा बेखायनो बे सावरायनायाव जथेस्थ' ओंथि गोनां जादों। 45 मिनिटनि टाइम होखानाय दङमोन बर' एकर्डनि सायाव, नाथाय 2 घन्टा सावरायदों आरो बे सावरायनायाव गुबैयै बिटिआरनि सिमा बारायनाय, गामि सोसननाय, सनितपुर, बिश्वनाथ, बिटिआरनि खोलाहा थानाय गामि इनक्लुजननि बाथ्रा आरो बे इनक्लुजननि गेजेरजों 60टा समस्ति बांहोनांगौ बे बाथ्राखौ सावरायनाय जादों। बर' कसारि काउन्सिल गामि नटिफिकेसन खालामनांगौ, एसटि हिलनि मर्यादा कार्बि आंलंनि बर' कसारिनो होनांगौ आरो लोगोसेनो फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेसन खालामनाय। बेजों लोगोसे जोंहा जि आर्टिकल 280 डाइरेक्ट फाइनेन्स 125 एमेन्डमेन्ट जोंनि बिटिसि बा बिटिआर काउन्सिलखौ मर आपग्रेडेसन, मर अट'नमि, मर क्षमता खालामनायनि जि बेयाव क्ल'ज दङ बेखौ फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव, डिसेम्बरनि पार्लियामेन्ट सेसनाव टेबोल खालामनानै पास खालामनानै बे एमेन्डमेन्टखौ मावफुंनायनि गेजेरजों बिटिआरनि देरसिन जि क्ल'ज दङमोन बेखौ मावफुंनांगौ होननानै जों दाबि देखांनाय बायदि बिथांमोना मावनायनि थाखाय दिनै थांखि लादों। आरो दिनैनि सावरायनाया जथेस्थ' गोजोनथाव आरो फिथाइ थायगोन होननानै जों मिजिंथिदों। खारन गोदान हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथाङा जथेस्थ' गावनो टेलिफन खालामनानै गोबां बाथ्राफोरखौ गोबां लेभेलाव बियो डनार मन्त्रालयाव माखासे बाथ्राखौ डिसकास खालामदों। जेरै जोंहा बड'फानि मुङाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ बाक्सायाव, उदालगुरियाव एनआइटि जानांगौ, सेन्टार अफ एक्सेलेन्स दतमायाव क'क्राझाराव जानांगौ आरो बेजों लोगोसे एनडिएफबिनि जि एक्स ग्रेसिया मोननांगौ मार्टियार परियालनो बे बिथिंखौ जिहेतु बियो लेहेमिया जादों आरो होबावनांगौ दङ, रिहेबिलिटेसन पेकेज होनांगौ दङ। केस उइद्र' खालामनायनि बेलायाव स्पिड आप खालामनो जों खावलायदों। सामन आरो जि वारेन्ट बेखौ बन्द' खालामनांगौ, एनआइनि केस जि ट्रायल जाबाय थादों बेखौ बन्द' खालामनांगौ आरो इनफ्रास्ट्राक्चारेल जिखिनि डेभेलपमेन्ट दङमोन बे माखासे बिथिंखौ गोख्रैनो मावफुंनांगौ जोङो बेयाव दाबि दैखांदों। मिजिंथिदों बे सावरायनायनि गेजेरजों डिसेम्बर दाननि गेजेराव गोबां माखासे दफाया फिथाइ थायगोन। भिडिअ'आव नुबाय मानगोनां दिपेन बर' सारा बाव मोनसे गामि सोसननायनि आरो 60टा जोंना समस्ति आरो डिस्ट्रिक्ट बारायनायनि खोथा बुंदोंमोन। बे जुदि बारायोबा जोंनि बर'फोरनि थाखाय बहुद मोजां जागोन आरो माखासे बर'नि जेन मावनो लानाय सिमां मिजिंफ्रा थाबैनो जाफुंगोन होननानै आसा थादों। जाहाथे बेखौनो आंबो आर'ज गाबो, जाहाथे जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरि सारमोनाबो बेखौ हेफाजाब खालाम। बेनो अब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्राबो जेन गासै बे जुदि मावफुंजायोब्ला जोंनि साननाय आरो मिजिंफ्रा मोजाङै जागोन। आरोबाव ओरैबायदि एक्स एनडिएफबि, बे एक्स एनडिएफबिखौ फार्स्टआवनो प्रायरिटि लानांगौ होननानै आङो सानो। जाहाथे बेनिखायनो जोंनि बर'नि लिडारफोरा एक्स एनडिएफबि बिदागिरिफोरनि एक्स एनडिएफबि सार रन्जन दैमारि सारखौ बख'नाय, बेनि सायाव थाबैनो एक्सन लानानै जे सुक्ति खालामनानै बे सुक्तिनि गेजेरजोंबो दाबो गलायै बेखौ जाहाथे
पलिटिक्स खालामनायखौ दोनथ'नानैब्लाबो जाथिनि हारिनि थाखाय खामानि मावनो आरो जेन सुक्तिकारिफोरखौ जेन माब्लाबा बेबायदि जेलाव सोनानै दोनलायनाय बेबायदि जाथावा। ओंखायनो जाहाथे थाबैनो रन्जन दैमारि आरो XND बेफोरनि हाइनास एन्ड नन हाइनास बे केसफोरखौ थाबैनो फोजोबना होयो। आङो बेखौनो नोंथांमोननि जे रायजोफ्रा मा सानो अब्ला रायजो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बेखौनो आं बुंनानै जय बराद।